लाइभआव खनसे फैफिनलायबाय लोगोफोर कमेन्ट्स खालामदो दासिमबो FKBआ बेबायदिनो उइथड्रल शिट जायाखैना पेन्डिं जानानै दङ गोबां पेन्डिं नुनो मोनदों आरो जोंहा नैबे BKK YBY डाबल धामाका ओरैबायदि माने बाम्पार अफार होगासिनो दङ जायफोरा दासिमबो आर्निं खालामनो सानदों आरो खालि रेजिस्टारल' जानानै थादों आरो फैसा बेबायदि खामायनो सानदोंब्ला थाबैनो जइन जादो आरो आर्निंखौ खालामबाय थादो आरोना दिनैबो 5 तारिखआवहाय जोङो मिथिनो मोनदों डाबल धामाका होननानै लोगोफोर कमेन्ट्स खालामदो सोर बेसेबां आर्निं खालामनो हाखो FKB RCK बेबायदिनो गोबां एप्लिकेसन ना ट्रेडिं एप्लिकेसनाथ' आरो फैबायानो थागोन कमेन्ट्स खालाम लोगोफोर डाबल धामाका दिनै 5 तारिखआवबो जोङो डाबल धामाका होननानै मिथिनो मोनदों YBY बाम्पार अफार सोलिगासिनो दङ दै बानाया बारलांलायबाय आरो दा गोदान होलायबाय होबायानो थासिगोन नामा कमेन्ट्स खालाम हेलो आदा मर्निं गुड मर्निं सरि मर्निं कमेन्ट्स खालाम लोगोफोर बाम्पार अफार YBY बाम्पार अफार डाबल धामाका होगासिनो दं सानफ्रोमबो दिनैबो जोङो मिथिनो मोनदों डाबल धामाका जागोन होननानै CFL आबो दसेनो डिपजिटआ बारायलायबाय अके मैया 500ल'मोन बिदिनो आपडेट्सफोरा जाबायानो थाखागोन कमेन्ट्स खालाम लोगोफोर सोरना बेबायदि उइथड्र पेन्डिं जानानै दङ उइथड्र पेन्डिं FKBआव गोबां उइथड्र पेन्डिं जानानै दङ दासिमबो साक्सेस जायाखै माने 72 घन्टा जायाखै दासिमबो ओरैनो जोंहा ट्रेडिंआ जाबाय थादों नेटआ एसे स्ल'बाबो फैसाया हाबदोंना वालेटआवहाय फार्स्टआवहाय दाननानै लांगोरो बिनि उनावहाय फैसाया लासैनो माने क्रेडिट जानानै थाफैयो आरोना गोबां बाम्पार अफार सोलिगासिनो दङ RCKनि पासवार्ड बावनायखौ बोरै खालामो RCKनि पासवार्डखौथ' बावनो नाङामोन ट्राइ खालामलाय जानो हागौ आरोना पासवार्डफोरखौ थाबैनो बावनो नाङा हेलो कमेन्ट्स YBY बाम्पार अफार सोलिगासिनो दङ लोगोफोर दासिमबो जायफोरा डिपजिट खालामाखै थाबैनो डिपजिट खालामनो हागोन दिनैबो डाबल धामाका होननानै जोङो मिथिनो मोनदों गोबां प्रफिट जादों बे साननैसोआवहाय जायफ्रा दासिमबो जइन जायाखै थाबैनो जइन खालामदो आरो आर्निं खालामबाय थानो हागोन डाबल धामाका होगासिनो दङ ट्रेडिंफोरा सोलिगासिनो आर्निंआबो बिराद मोजां दा साननैसो प्रफिट ना हेलो प्रफिटआनो प्रफिट आरो बे साननैसोनि गेजेरावनो हमथानानै लाखिनो हायाब्ला प्रफिटखौ जोङो आरो मोननाय नंलिया गोबां चान्स बाम्पार अफार होदों बाम्पार अफार दिनैबो 5 तारिख जोङो डाबल धामाका आरोबाव होननानै जोङो मिथिनो मोनदों कमेन्ट्स खालाम लोगोफोर दासिमबो जायफोरा डाबल धामाका लायाखै आरो लानो सानदोंब्ला थाबैनो रेजिस्टार खालामदो आरो डिपजिट खालामदो ना बाम्पार हेलो गुड मर्निं एभरिवान वेलकाम बेक अगेन लोगोफोर कमेन्ट्स खालाम मा बुंनो सानो नोंथांमोना YBY RCK आरो जोंहा बेबायदिनो भेक्सिन बायदिसिना गोबां एप्लिकेसन ना बेफोरनि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट्स खालामनो हागोन FKBआवहाय एसे प्रब्लेमा सोलिगासिनो दङ उइथड्र पेन्डिं कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स RCKआ सोलिगासिनो मोजाङै आरो YBYखौथ' आरो बुंनांला बाम्पार अफार कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स बाम्पार अफार दासिमबो जायफोरा लायाखै थाबैनो रेजिस्टार जादो आरो डिपजिट खालामदो ना
कमेन्ट्स खालाम हेलो YBY निफ्राय आं उइद्र खालामाखै थैयोबा थैथों YBY निफ्राय आं उइद्र खालामाखै थैयोबा थैथों नांगौबा गासिबो साफा जालांजोबथों हेलो कमेन्ट्स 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 लाबायानो थागोन जेसेबां दिनसिम होयो 15 आगष्टसिम नायगोन आङो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स 15 आगष्टसिम नायगोन बेनि उनावहाय जि जाय जाबाय दिहुनगोन आरो डाइरेक्ट मबाइलनि स्ट'राव हाबहैगोन आरोना दिहुननानै मबाइलथ' गंसे लानांगोन नङाबा जानाय नङा तो कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेलो बाम्पार अफार YBY जायफ्रा दासिमबो खामायनो सानदों नाथाय रेजिस्टार खालामनानै डिप'जिट खालामाखै तो नोंथांमोना थाबैनो डिप'जिट खालामदो बाम्पार अफार होगासिनो दङ डाबल ट्रेडिं सानसेयाव खेबनै ट्रेडिं मोननानै आरो मा नांगौना खेबसेखौनो जमनानै मोनाखै कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालाम बाम्पार अफार डाबल ट्रेडिं सोलिगासिनो दं YBY कमेन्ट्स खालाम लोगोफोर आरो RCK पुरा सुपार फास्ट सोलिगासिनो दङ डाबल ट्रेडिं YBY दिनै 5 तारिख साननैयाथ' थांबायानोखा तो लागातार बारलांबाय डाबल ट्रेडिंजोंनो आरो दिनैहायबो आरोबाव बाम्पार अफार डाबल ट्रेडिं मोननो थांगासिनो दं तो लोगोफोर कमेन्ट्स खालाम डाबल बम होगासिनो लुथिबाय ना तो लुथिगासिनो दङ लुथिबाय था आरो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स आंना 6तासो एपआव जइन जाना दं आदा मोनसेयाव थैयोब्ला मोनसेयाव लाब खालामगोन अके मोजां कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स जायखिजाया लाबल'सो खालामनांगौ जेरावखि जाया गोबां एप्लिकेशन्स दङ तो जायखिजाया लाबाव थायोब्लानो जाबाय आरो ना तो जोङो लस जानो नाङा थिग बेबायदिनो जोङो YBY आबो डाबल ट्रेडिं होगासिनो दङ बाम्पार अफार गोबांफोरा गोबां खामायगासिनो आरो बेबायदिनो गोबां एप्लिकेशन दं तो खामायबाय थायोब्लानो जाबाय डाबल ट्रेडिं नाथाय जोंहा नैबे FKB आवहाय एसे जोङो प्रब्लेम्स जानायखौ जोङो नुनो मोनदों लोगोफोर FKB आव उइथड्र पेन्डिं जानानै दङ तो आङो दिनैबो उइथड्र होगोन FKB आवहाय पेन्डिं जायोबा जाथोंसै आरो कम्पानिया जायोबा जाथोंसै तो बेखौ जेबो बुंनो हाला पेन्डिं जागासिनो दङ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स मा बुंनो सानो YBY FKB RCK डाबल ट्रेडिं सोलिगासिनो डाबल ट्रेडिं बेबायदि आरो बाम्पार अफार जोङो मोनला हमनानै लाखिथारनांगोन जोङो बेखौ ना 30K जाजेनबाय आरो YBY निया 11K बख'जेनबाय मोजां बख'बाय था FKB आ प्रब्लेम सोलिगासिनो दङ खिन्थु ट्रेडिंआ सोलिदों दै FKB आबो आरो फैसायाबो वालेटआव हाबफैगासिनो दङ खालि प्रब्लेमा बेल'सो माने फैसाया क्रेडिट जायाखै आरो ना तो बेबो जागोन टाइम हरदों 72 घन्टा होदों FKB आबो बेबायदि माने थैयाखै आरो ना तो कमेन्ट्स खालाम लोगोफोर दासिमबो सोलिगासिनो बेबो कमेन्ट्स खालामनो हागोन उइथड्र साक्सेस जायाखै आङो उइथड्र साक्सेस जायोबा लानानै फैगोन भिडिअ तो नेनानै दङ आङो उइथड्र खालामनानै पेन्डिंआव वेट खालामनानै दं आरो ना तो कमेन्ट्स खालाम FKB आबो थैयाखै RCK आबो थैयाखै बर्तमान दासिमबो सोलिगासिनो दङ आर्निंआबो मोजां जागासिनो दङ तो कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेलो कमेन्ट्स YBY बाम्पारफोरा आर्निं खालामनोल' सानदों रेजिस्टार जानानै थादोंना तो रेजिस्टार जानानै थायोब्ला लाब गैया जोङो लससो जायो बेखायनो जि जाबाय खनसे डिप'जिट खालामनानै ट्राइ नायनि ना तो हयदा हय मुर्दा कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हेलो कमेन्ट्स खालामदो एसे कमेन्ट्स आरो बबे एपआव डिप'जिट खालामना दं गोबां एप्स मोनब्रै मोनबासो डिप'जिट खालामनानै दं आङो
मोनब्रै मोनबासो डिपजिट खालामनानै दङ खिन्थु आङो दिहुनाखै जि जाय जाथों होननानै दोनदों आं नांगौबा थैयोबा थैथों हय जिन्दा हय मुर्दा थैयाबा देरहाबाय थैबा जेनबाय कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स गियोबाथ' आरो जानाय नङाना गियोबा साक्सेस जानो हाया आरो दावखोनोबो हाया थ' बेखायनो दाफबनानै दोनखादों आरोना YBY 15 आगस्ट बेन जागोन नामा 15 आगस्ट बेन जागोन माने माखासे बेबायदि निउसफोरबो खोनानो मोन्दोंमोन एसे एनै 15 आगस्टसिम बेन जाहैगोन होननानै खिन्थु बेसेबां सैथो बेखौ मिथिया दे बुंनो हाया आरोना खोनानोसो मोन्दोंमोन गिनानै लाब गैया बेनोसै हय जिन्दा हय मुर्दा आरोना माथो बुंबावनो थांनायाथ' थांखागोन सानसे बयबो मिथिखागौ खारनाया खारखागोन खिन्थु हय जिन्दा हय मुर्दा आरोना थायोब्ला मोनबाय थाङोब्ला थांबाय खोनानोसो मोन्दोंमोन 15 आगस्टसिम बेन जागोन होननानै बेबायदि मोनसे निउस बा मोनसे माबा नुनो मोन्दोंमोन आरोना थ' बेबायदि बबेनिफ्राय फोसावदों खिन्थु बेखौ मिथिया थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर YBY RCK आरो जोंहा FKB थ' सोलिगासिनो दङ लासै लासैब्लाबो FKBआबो खिन्थु उइथड्र पेन्डिं जादों आरोना YBY नियाव फैसा सोदेरोबा ट्रेन्जेक्सन बोरै जायो डाबल प्रफिट इनकामखौ दोनलांनो हायोना डिपजिट खालामदेरलांबाय थानो हायो YBY आव सोरबा 10,000 डिपजिट खालामग्रा दं YBY आवहाय डिपजिट खालामदो 10,000 खालामो जिमान खालामो ना थ' खालामनो हायो आरो थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेल' गुड मर्निं फुंबिलि समावनो दिनै लाइभ फैनाय जाबाय आरो बिराद डाबल धामाका सोलिगासिनो दङ थानो हाला ओरैबायदि माने प्रफिटआनो प्रफिट ना बे साननैसोआ गोबां प्रफिट होबाय आरो मोनगासिनो दङ गोबांफ्रा गोबां मोनबाय दे एकदम लाइभ प्रुफ मोनगासिनो मेगननि सिगाङावनो मोनगासिनो आरोना थ' दोनैफोरा आरो थाबाय था थ' मेगननि सिगाङावनो मोनगासिनो आरो बे जिनिसा बेन जायोबाथ' आरो बिराद गोबां दावराव जाग्लुंगोन ना ससियेल मिडिया इउटुबा बेरफुजोबगोन बायदि मोन्दों थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हेल' YBY आ बेसे गोबाव थागोन बेबायदि माने थाबाय थानायब्लाथ' बिराद मोजां जागौमोनलै उन्दु आर्निं खालामबाय थानो हागौमोन ना सानफ्रामबो जुदि डाबल धामाका होबाय थानायमोनब्ला खामानि मावाबाबो जासिगौमोन आरो थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स उन्दु जागोन कमेन्ट्स खालाम हेल' धामाका क्रिप्ट'कारेन्सि क्रिप्ट'नि दिन ना थ' आर्निं खालामबाय था गोरलैयैनो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हेल' जायफोरा दासिमबो डिपजिट खालामनो सानदों लोगोफोर थाबैनो डिपजिट खालाम जेरावखि जाया मानो मोनसे डिपजिट खालाम RCK दं YBY दं गोबां दं बेबायदिनो थ' सोर माब्ला खारगोन जोङो बेखौ जेबो बुंनो हाया हय जिन्दा हय मुर्दा लोगोफोर थ' कमेन्ट्स खालाम गुड मर्निं एभ्रिवान बेसेबां खामायखो लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो जोंहा दिनैबो डाबल धामाका जागोन RCK आबो बिराद मोजां प्रफिट जागासिनो दै RCK आ एकदम प्रफिट होगासिनो ओरैबायदि मोजां कमेन्ट्स खालाम गुड मर्निं एभ्रिवान हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम जायफ्रा अनलाइन ट्रेडिं खालामनानै आर्निं खालामनो सानदोंना ओरैनो जिरायनानै थानानै लाब गैया फैसाया गोजावगासिनो आरो बारहुंखायाव बिरगासिनो फैसाया थ' जेखौ जोङो दिनै जेराव सानसे हाजिरा मावनानै 300 थाखाबो मोननो थाङा बुंनो थाङोब्ला
डाबल ट्रेडिं खालामनानै जोङो दिनै सानसेयाव हाजार लागासिनो दं ना कमेन्ट्स खालाम लोगोफोर बिनि सायाव मा बुंनो सानो आरो माब्ला बेन जागोन माब्ला खारगोन खारनायाथ' खारखागोन खिन्थु माब्ला बेन जागोन लोगोफोर कमेन्ट्स खालाम सानफ्रामबो बेबायदि बबेनिफ्राय बेनिफिटखौ होबाय थादोंना थाबाय थानायमोनब्लाथ' बिराद मोजां जागौमोन उन्नतिबो जागौमोन मोजांनि बाथ्राबो जागौमोन थ' बयबो खामायनो हागौमोन नाथाय दा थाबाय थानायासो जादों हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन मोनसे कमेन्ट्स सेट खालामनानै वाइ दिनै जोंहा डाबल धामाका जानो थांगासिनो बिग बम एकदम गोबां अफार होदों डाबल धामाका दासिमबो जायफ्रा डिपजिट खालामाखै थाबैनो डिपजिट खालाम आरो डाबल धामाका चान्सखौ लानो हागोन डाबल बम कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हेल' कमेन्ट्स खालाम डाबल धामाका बाम्पार अफार बेबायदि आरो बाराव बिरथिंलाबायनाय फैसाखौ जोङो हमथानानै लाखिथारनांगोन लोगोफोर बारा जोंनो जेबो नाङा मबाइल गंसे मोनोब्लानो जायो थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेल' कमेन्ट्स हेल' मा बुंनो सानो नोंथांमोना वाइ आरो नैबे जोंहा FKB वाइआ बेसे गोबाव थाबावगोन ब्रादार आंथ'लै माथा गरम खालामबाय वाइआ थाबाय थानायब्ला बिराद मोजां जागौमोन सानदोंमोन आं बोसोरसेसो थानायब्ला बेबायदि बाम्पार अफार होबाय थानायब्ला सानफ्रामबो बमा होबाय थानो हागौमोन ना थ' दा जेबो बाम्पार अफारबो गैला जेबो गैलाबा मा जागोन खैदिनबा थागोन मालाबा बन्द जागोन दा बेबो मोनसे गिनो गोनां दोननानै लागोन हरनि गेजेराव दुब्ला जागोन बेबो मोनसे रिक्स ना बेखायनो बेवहाय गिनायफोरा हाया आरो थ' जायफोरा अन रिक्स लानो हायो आरो दोननो हायो थ' दोननो हागोन आरो आर्निंबो खालामबाय थानो हागोन आर्निंआथ' गोबां आर्निं जादोंना मेगननि सिगाङावनो नुदों देक आर्निं जानाय लाख थाखा उइथड्रल कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स जोंनि थाखायथ' थाबाय थायोब्ला मोजां मात्र वाइ नङा जिमान ट्रेडिं एप्लिकेसन दं थाबाय थायोब्ला मोजां नाथाय माखासे एप्लिकेसनफोरा दा लुथिनो हमबायानो ना सोरबा एप्लिकेसन्सफ्रा माने बेन जालांबायानो थ' बेबायदिनो किसुमान एप्लिकेसनफ्रा एकदम खामानि गैया आरो बेफोरो माने उदायथारखाया आरोना किसुमान एप्सफोर दंलाबायो कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर बाम्पार अफार स' बेबायदि डाबल धामाका मोनबाय थायोब्ला बिराद मोजां जायो आरो बयहाबो प्रफिट जायोना थ' कमेन्ट्स खालाम डाबल बम होबाय थानो हागोन बेसे गोबाव थागोन बेखौ जेबो बुंनो हाया दे लोगोफोर बेसे गोबाव माने बबेनिफ्राय फैदों मा मिथिनो बेफोरखौनो थ' एकदम गोजौ लेभेलासो मिथियोब्ला कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेल' खारनाया खारखागोन सानसे थाबाय थाया आरो सानफ्रामबो फैसाबो होबाय थाया थांगोन आरो फैगोन ना हेल' कमेन्ट्स खालाम गुड मर्निं एभ्रिवान कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स वाइ डाबल धामाका होगासिनो आरो RCK आव जायफ्रा दासिमबो जइन जायाखै थ' 600निफ्राय लानानै जोङो दोनलांबाय थानो हायो थ' RCK आवबो हाबनानै थानो हागोन स' बेवहायबो प्रफिट दङ हाबनानै थायोब्लानो जाबाय दोननोसो सानदों दोनोब्लानो जाबाय आरोना थ' मोजां आर्निं मोजां प्रफिट दङ बेबायदि उइथड्रल डिपजिटआव दसे सम माने एसे प्रब्लेम जायो नाथाय जोङो बेवहाय मोननै मोनथाम अपसन मोनखायोना बासिनानै जोङो डिपजिट खालामनो हायो आरोना दा बेबायदि बर्थमान इमान एथबां प्रब्लेम गैया नाथाय नैबे FKB आवहाय जोंहा एसे पेन्डिंआ जादों आरोना मैया खिन्थु एसे आरोबाव नेटआ एसे मोजांसिन जादों मैयाहाय माने ट्रेडिंखौ खालामनो हादों आरो FKB आव थ' फैसाया हरावहाय आंनाबो देखायाखैमोन बेबायदिनो दाननायखौ देखायदों आरो फैसाया हाबनाय देखायाखैमोन आरोना थ' उनावहाय फुङाव चेक खालामनानै नायबाय फैसाया वालेटाव हाबनानै दं आरो लोगोफोर थ' बेबायदिनो प्रब्लेम्सआ सल्भ जागोन जाया बेखौ जेबो बुंनो हाया थ' आपडेट्सफोर फैयोब्ला
जोङो मिथिनो मोनगोन कमेन्ट्स खालाम लोगोफोर YBY डाबल धमाका सोलिगासिनो दङ बयबो मिथिखानाय आरो जोंहा प्राइमारि गोबावानो जाबायना थ' YBY आ दासिमबो बर्तमान सोलिगासिनो आरो बेबायदि बेन जागोन माब्ला आगस्टआवहाय बेन जागोन नामा जोङो दा बेखौ जेबो बुंथ'नो हाया बेबायदिनो मोनसे निउस बेबायदि नुलाबायदोंमोन आरोना 15 आगस्टआवहाय बेबायदि YBY आहाय बेन जाहैगोन होननानै थ' बेसेबां सैथो जों बेखौ जेबो मिथिया समासो खिन्थागोन थ' कमेन्ट्स खालामफोर माबाफोर डाउट दंब्ला थ' कमेन्ट्स खालामनो हागोन आङो मोनसे रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन बेबायदिनो गोबां रोखोमनि एप्लिकेशन्सफोरा फैगोन आरो थांबायानो थागोन ना थ' कमेन्ट्स खालाम FKB YBY जिखुनु ना थ' जोङो बेबायदि गोबां ट्रेडिं एप्सफोर दंलाबायो थ' बेबायदि गोसारनाय एप्लिकेशननि सायावहाय नोंथांमोना मा बुंनो सानो एसे कमेन्ट्स खालामनो हागोन आरो गोसो गैयैफोरा कानेक्ट खालामनानै लाब गैया ओंखारलांनो हागोन थ' कमेन्ट्स खालाम हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स लाइक शेयार कमेन्ट गुड मर्निं एभरिवान जोङो डाबल धामाका मोननो थांगासिनो डाबल धामाका बाम्पार अफार जोङो बे फैसाखौ जुदि हमथानानै लाखिनो हायाबा दैयाव गोजावनाय नाफोरखौनो थ' जोङो हमथानांगोन कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेल' YBY RCK थ' मोजां प्रफिट होगासिनो दं लोगोफोर टेनसन लानो नाङा जायफ्रा दासिमबो जइन जायाखै थाबैनो जइन जादो लिंकआवहाय डिसक्रिपसन दं डिसक्रिपसनाव थांनानै चेक आउट खालामनानै नायोब्लानो जाबाय थ' गासैबो बेवहाय लिंकफोरखौ होनानै दोननाय जादों थ' नोंथांमोना सोरबाफोर गोसो जादोंब्ला कानेक्ट खालामनो हागोन हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम जोबोद मोजांनि बाथ्रा जोङो सानफ्रोमबो जुदि बेबायदि जोङो बिग अफार मोनबाय थायोब्लाना थ' जोङो आर्निं खालामनो हागौमोन एसे नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हेल' कमेन्ट्स खालाम YBY नि सायावहाय मा बुंनो सानो आरो RCK थ' जायफ्रा दासिमबो RCK खौ इनस्टल खालामाखै खालामनानै ला आङो लिंकखौ होनानै दोनखादों नोंथांमोना सोरबाफोर आर्निं खालामनो सानदोंब्ला थ' जोङो बेखौ बुंनो हाया माब्ला खारगोन बा माब्ला दोरदगोन ना थ' कमेन्ट्स खालाम आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन जेरैबायदि YBY आ जोंनि गेजेरावहाय बाम्पार अफार होगासिनो बाम्पार अफार डाबल धामाका थ' डाबल ट्रेडिं खालामबाय था आरो आर्निंखौ बयबो खालामबाय थानो हागोन ना कमेन्ट्स खालाम आङो दिनै FKB आवहाय उइथड्र होनो सानदों थ' एसे उइथड्र होनो FKB आव पेन्डिं जागासिनो दङ आरो हाबोब्लाबो हाबोसै आरो हाबाब्लाबो कम्पानिनिसै आरोना थ' FKB खौ दिनै उइथड्र होनांगोन कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हेलौ कमेन्ट्स खालाम जायफोरा रां खामायनो सानदों थ' न'आव जनानै गोरलैयैनो ट्रेडिं खालामनानै आर्निं खालामबाय थानो हागोन ना कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स डाबल ट्रेडिं जोङो गोबां कम्पानिफोरावबो बेबायदिनो मोननो थांगोन लासैनो डाबल धामाका मोननो थांगोन जोङो बेबायदिनो अफारनि सायाव अफार फैगोन ना थ' जोङो ट्रेडिं खालामबाय थायोब्लानो जाबाय जों एथ'बां माने गोजौआव थांनो नाङा खेबसेयावनो जोङो गाहायनिफ्राय लासै थांगोन ना खेबसेयावनो थाङोब्ला जुदि दफ थायोब्लाथाय आरो गैला बेयो कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेलौ कमेन्ट्स खालामनो दाबाव
तो बेसे गोबाव जिरायबाय थाबावनो लोगोफोर बयबो मिथिखाबाय आरो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आङो बिदिब्ला बेखिनियावनो फोजोबथ'नोसै नामा बेबायदि कमेन्ट्सफोरबो गैया तो नोंथांमोना कमेन्ट्स खालामोब्लासो लाइभआव थाबाय थानो एसे मोजां जायो नङाब्लाथ' आरो हारसिङै बनथमग्रा बायदि बेयाव थाबाय थानो मा जानो ना दा कमेन्ट्स खालामनो दाबाव आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन FKBनि सायावहाय आरो लोगोसे जोंहा बेबायदिनो RCK दं प्रब्लेम्स मोनदोंबा नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन आरो बेबायदि गोदान गोदान गोबां एप्लिकेशन्सफोर फैदों तो गोसो जादोंब्ला नोंथांमोना बेफोरावबो इनभेस्ट खालामनो हायो आरोना तो हाबनानै थानो हायो तो बेवहाय जेबो गिदिर बाथ्रा नङा बेयो तो कमेन्ट्स खालाम हेलौ मा बुंनो सानो नोंथांमोना गुड मर्निं एभरिवान तो लाइभआव दसे फैदो लोगोफोर मोजां गाज्रि एसे सावरायनोसै नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामब्लानो जायो एसे कमेन्ट्स खालामोब्ला आङो रिप्लाइ खालामहरगोन तो FKBआव सोरबाफोर फैसा बेबायदि दानजादों नामा दानजानानै वालेटआव हाबाखै नामा तो कमेन्ट्स खालामनो हागोन हेलौ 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 गुड मर्निं कमेन्ट्स खालाम लोगोफोर रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन कमेन्ट्स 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 खालामनो दाबाव नोंथांमोना बाम्पार अफार डाबल धमाका होगासिनो तो कमेन्ट्स खालामनो दाबाव हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स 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 मा बुंनो सानो नोंथांमोना YBY आथ' आरो दिनै एसे गोजामानो जाबाय आरो गोबां अफार सोलिगासिनो दं गोजाम जादोंब्लाबो तो टेम्पारा दासिमबो खमायाखै किन्तु जोङो माखासे एप्लिकेशन्सफोर नुनो मोनबाय माने बाज्रेद बाथेद जालांजोब्बाय आरोना किसुमान एप्लिकेशन्सफोरा तो सोरबा सोरबा दोरोदबाय आरो खारबाय तो लोगोफोर कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन मा बुंनो सानो ना YBYनि सायावहाय RCKनि सायावहाय बेबायदि कमेन्ट्सफोरखौ खालामनो हागोन आरोना कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हेलौ कमेन्ट्स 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 लोगोफोर कमेन्ट्स गुड मर्निं एभरिवान वेलकाम बेक एगेन जायफोरा रां खामायनो सानदों तो लोगोफोर थाबैनो बाम्पार अफारखौ लादो सोलिगासिनो दङ बाम्पार अफार YBYआव दिनै 5 तारिख खालिबो जों आरो मोननो थांगासिनो दङ डाबल ट्रेडिं तो बेबायदिनो RCK आरो बेबायदिनो जोंहा नैबे होननानै बुङो बेखौ FKBआव एसे उइथड्र पेन्डिं सोलिगासिनो दङ उइथड्रल साक्सेस जायोब्ला आङो बेनिफ्राय भिडिअ लानानै फैगोन तो सेस्था खालामगोन लोगोफोर कमेन्ट्स खालाम मा बुंनो सानो नोंथांमोना आङो दसे वेट खालामगोन तो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना हाय हेलौ कमेन्ट्स कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव कमेन्ट्स खालामनो दाबाव हेलौ कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्ट्स खालाम हेलौ एभरिवान गुड मर्निं टु ऑल एसे कमेन्ट्स खालाम हरदो लोगोफोर तो नोंथांमोना दासिमबो जायफोराना तो दोनाखै दोननो हागोन आरो बेबायदि बाम्पार अफारखौ आरो जोङो माहाय मोनबाय थानो ना तो थाबैनो जोङो बे सान्सआवनो आर्निंखौ खालामनानै लानांगौ आरोना बिग बम होगासिनो दङ डाबल अफार तो गोरलैयैनो जुदि जोङो जयै आर्निं खालामबाय थानो हायोब्ला आरो मा नांगौ ना तो कमेन्ट्स खालाम
हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स YBY RCK थ' मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन। हेलो लोगोफोर कमेन्ट्स गोबां सम जिरायबाय दिनै जोंहा डाबल धमाका जागोन बाम्पार अफार सोलिगासिनो दङ बे साननैसो लागातार ना गोबां प्रफिट जागासिनो दङ प्रफिटखौ लानो हागोन नोंथांमोनाबो जायफोरा दासिमबो बेबायदि YBY आवहाय हाबाखै आरो बेबायदिनो RCK बेबायदिनो बायदिसिना दंलाबायोना गोबांथार थ' नोंथांमोना थाबैनो जइन जानानै आर्निं खालामनो हायो आरो बयनिबो थाखाय दरजाया गेवनानै दङ थ' बयबो बे सुबिदाखौ लानो हायो। कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हेलो कमेन्ट्स खालाम रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन कमेन्ट्स खालाम हेलो लोगोफोर कमेन्ट्स सोर माबे एप्लिकेशन्सआवहाय हाबनानै दङ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो जोङो हाबनानै थानो हायो जेरावबो बेबायदिनो एसे प्रफिट खालामनो हायो आरोना गोबां रोखोमनि एप्लिकेशन्सफोराथ' आरो फैगासिनोखा हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम YBY डाबल धमाका कमेन्ट्स खालामनो दाबाव YBY आ 15 आगस्टनि सिगां दोरोदगोन नामा 15 आगस्टनि सिगां YBY आ दोरोदगोन नामा थ' लोगोफोर कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेलो कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्ट्स हेलो कमेन्ट्स लाइक शेयर कमेन्ट खालामनानै हो YBY बाम्पार अफार जायफ्रा आर्निं खालामनो सानदों नोंथांमोना फैनो हागोन प्लेटफर्मावहाय आरो गोसो गैयैफ्रा खालामाबाबो जागोन गोबां सम जिरायबाय नोंथांमोना मा बुंनो सानो YBY नि सायावहाय आरो जोंहा बेबायदिनो RCK गोदान एप्स सोलिगासिनो दङ मार्केटावहाय बिराद मोजां रानिं जादों थ' बेयावबो ट्रेनिं खालामनो हागोन बेबायदिनो 6टानिफ्राय लानानै ना सिगनेलावहाय जों टेलिग्रामाव मोनखागोन प्रब्लेम जेबो गैया थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेलो कमेन्ट्स RCK YBY FKB बेबायदिनो गोबां दंलाबायो आरो गोदान फैगासिनो दङ ना कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव हेलो कमेन्ट्स खालामदो लोगोफोर दसे मोजां गाज्रि सावरायनोसै मा बुंनो सानो एसे कमेन्ट्स खालाम लोगोफोर नोंथांमोना YBY आ बेसे गोबाव जोरगोन थ' FKB आ बेसे गोबाव थागोन ना बेयो थाबैनो बेन जागोन जोंनि थाखायथ' आरो थाबाय थानायब्ला बिराद मोजांनिनो बाथ्रामोन थाबाय थानाय माने प्रफिटबो जाबाय थानाय ना नाथाय खारोबाथ' आरो जोंहा मा बुंनो बेनि सायाव लोगो लसआथ' आरो जाखागोन कमेन्ट्स खालाम दाबाव लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो जायफ्रा दा लाइक थाबैनो कानेक्ट लाइभआव फैदो दसे जोङो सावरायनि दिनै 5 तारिखआव जोङो बाम्पार अफार मोनगोन YBY आवहाय लुथिनानै लाखादो बे सानसावनो थाब लुथिबाय था आरोना जोबोद मोजां मोनसे अफार फैदों थ' अफार होगासिनो बे साननैसोआ बे अफाराव आरो खामायनो हायाबा आरो हालिया आरोना थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर बाम्पार अफार
डाबल बम जानो थांगासिनो दं दिनैबो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हेल' कमेन्ट्स खालामनो दाबाव YBY अफार RCK YBY बेबायदिनो बिराद मोजां सोलिगासिनो दङ जोंहा बे साननैसोआहाय कमेन्ट्स खालामनो हागोन मा बुंनो सानो नोंथांमोना बिनि सायावहाय आरो बेयो थाबैनो 15 आगस्टआव बेन जामारगोन नामा बे मोनसे सोंथि जानानै दं लोगोफोर 15 आगस्टआव बेन जागोन नामा बे मोनसे सोंथि जानानै दं कमेन्ट्स खालामनो हागोन आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगो हेल' कमेन्ट्स खिन्थु जोंहा बिराद मोजां अफार होगासिनो दङ कमेन्ट्स लोगोफोर डाबल धमाका आरो बाम्पार अफार जायफोरा दासिमबो रेजिस्टारल' जानानै थादों डिप'जिट खालामाखै थाबैनो डिप'जिट खालाम आरो गोबाव खालामनो नाङा बेबायदि समा बांद्राय गोबाव थाबाय थायाना बाम्पार अफारनि चान्सआ बारा गोबाव थाबाय थाया थाबैनो जइन जानांगौ आरो बिदि सुबिदाखौ लानांगौ आरो कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेल' कमेन्ट्स रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आङो कमेन्ट्सबो बेबायदि गैलाबा दोनथ'नो सानबाय आरोना लोगोफोर दोनथ'नो सानबाय नोंथांमोना जुदि जेबो बेबायदि कमेन्ट्सफोर गैयाबा आरो मोजाङैथ' प्रफिटआ जागासिनोखा बयनाबो बांद्रायथ' आरो सावरायनो गोनां जेबो गैया मोजांनिनो बाथ्रा बयबो आर्निं खालामबाय था नोंथांमोना प्रब्लेम्सफोर फैयोबा कमेन्ट्स खालामहर आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हेल' कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स खालामनो दाबाव YBYआ बेसे गोबाव थागोन जोङो बेखौ रावबो जेबो बुंनो हाया आरो CKआ बेसे गोबाव थागोन जोङो बेखौ जेबो बुंनो हाया नाथाय जोंहा दिनै डाबल ट्रेडिं फैनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दं बे सानसावनो डाबल ट्रेडिं खालामबाय था डाबल ट्रेडिंआ जोबोब्ला गोसोबा उइथ्रबो खालामनो हागोन कमेन्ट्स खालाम हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना गुड मर्निं एभ्रिवान कमेन्ट्स खालामनो दाबाव मा बुंनो सानो YBY RCK आरो बेबायदिनो गोबां दंलाबायोना कमेन्ट्स लोगोफोर जोङो सानफ्रामबो बेबायदि बाम्पार अफारखौ जोंनो नांबाय थागौ आरो दैलि डाबल ट्रेडिं जाबाय थायोब्ला जोंहा जोबोद मोजांनिनो बाथ्रा लोगोफोर खामायबाय थानो हागोन गोबाव सम थानायबाथ' बिराद मोजाङानो जागौमोन कमेन्ट्स खालाम जों ओरैनो मोननायखौ आरो हमथानानै लाखिनांगोन ना इनभेस्ट खालामनानै मोननाय गावनि फैसा इनभेस्ट खालामनानैसो मोनदों ना जोङो बे बाम्पार अफारावनो हमथानानै लाखिखादो आरो ना कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेल' गोबां सम जाबाय बिदिब्ला आङो जिरायबाय थानो सानासै लोगोफोर बेखिनियावनो दिनै फोजोबथ'नोसै सानबाय अफाराथ' आरो बेबायदिनो फैबायानो थागोन कम्पानिया जेब्लासिम अफार होगोन ना जोङो मोनबायानो थागोन आरो कम्पानिया जेब्ला दोरदगोन आरो होमबाना आरो गैला आरोना बेखिनियानो जोङो बेखौ रिस्क लानानै ट्रेडिं खालामनांगोन आरो रिस्क लानो हानांगोन आरो जोङो बेबायदिनो डिप'जिट खालामनानै जोङो ट्रेडिंखौ खालामबाय थायोब्लानो जाबाय कमेन्ट्स खालाम
माबाफोर डाउटफोर दङब्ला FKBआ खिन्थु एकदम उइथ्र प्रब्लेम दे लोगोफोर पेन्डिं जानानै दङ बेखायनो आं FKBनि सायावहाय बेबायदि भिडिअ लाबोनाय जायाखै उइथ्र'ला एकदम पेन्डिं 72 घन्टा नेनो होदों आरो फैसाया हाबफैयाखै एकाउन्टआवहाय दिनै 24 आवार्स बारलां कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स प्रब्लेमा थाखागोन गासैबो एप्सआवनो बेबायदि एसे एनै प्रब्लेमा थाखायो बेखौ दिनै जों फोजोबनो हाया आरो कम्पानिया बेखौ थिक खालामोब्लासो कमेन्ट्स खालाम हेलौ कमेन्ट्स रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन FKBनि सायावहाय माबाफोर बुंनो सानदोंबा नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन आरो बेबायदिनो उइथ्र'लाथ' आरो पेन्डिं जागासिनो आं बुंबोगासिनोखा उइथ्र'लनि एकदम प्रब्लेम जादों माब्ला मोजां जागोन बेखौ जेबो बुंनो हाया कमेन्ट्स खालामनो दाबाव हेलौ कमेन्ट्स खालाम लोगोफोर मा बुंनो सानो नोंथांमोनाहाय भेक्सिनालाय बोरै दा भेक्सिनाबो बिदिनो गेजेर प्रब्लेम थायो नामा एसे एनै बिदिनोसै लोगोफोर एफा एनैया गासैयावबो जाजोबखाबाय मा बुंबावनो आरोना थेवबो सोलिगासिनो बिनि गेजेरजों भेक्सिनाबो बिदिनोसै भेक्सिनाबो प्रब्लेम FKBआबो बेबायदिनो 502 एरर आरो दसेनो गेवो खिन्थु ट्रेडिंआलाय जागासिनो आरोना ट्रेडिंआ जागासिनो आरो फैसायाबो वालेटावहाय हाबफैयो ट्रेडिंनि फैसाया खिन्थु उइथ्र'लावहाय इमान गोबाव नेनांगौ एसे मुस्किल 72 घन्टा नेनांगौ मानसिया फाग्ला जालायलाङो 72 घन्टा माला हाबगोन नेबाय था कमेन्ट्स खालाम लोगोफोर रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन भेक्सिनाबो बिदिनो सोलिगासिनोसै एफा एनै प्रब्लेमा थाखायो आं भेक्सिनाव हाबथ'वाखै आरो एसे बोराय जाबाथाय आं हाबनो बायो माने गोदानावसो हाबो आं गोदान फैबाथाय बे गोदानाव एसे बोराय जाबाथाय आं माने हाबनो इन्टारेस्टिं मोना प्रफिटआ खम जायोना थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेलौ कमेन्ट्स खालाम बेबायदिनो मोनथाम मोनब्रैसो हाबनानै दङ बिनिफ्राय एसे बेबायदि फैबाय थायो आरोना नाथाय उइथ्र'लानो जाया माथो फैयोब्ला मा जानो मेन जिनिसा उइथ्र'लासोना थ' जुदि इमान खस्थ' खालामनायनि उनावहाय ना थ' उइथ्र'ला जुदि बेंक एकाउन्टआव हाबाबा बेखौ ओरैनो थुबाय थानानैलाय माथो जानो आरो कम्पानिया बेवहाय मोजां जेबो रेसपन्सखौनो होआबा ना जुदि कम्पानिया रेसपन्स होयोब्ला कम्पानिया जुदि एसे रिस्क लायोब्ला थ' खामानिखौ मावनानै मोजां नाङो दिनै बिसोरो उइथ्र' पेन्डिं खालामगोन माबा खालामगोन गोसोब्लाथ' बिसोर बेखौ सानसेबो नाङाना बेसेबांथा टाइम नांगौ बेखौ सोनो ट्रेन्सफार खालामबानो बे फैसाया हाबो नाथाय दिनै मा खालामनो सानदों इसोरसो मिथिगौ आरो थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन RCKआ मोजां सोलिगासिनो दं RCK जायफ्रा दासिमबो RCKआव हाबाखै हाबनानै ट्रेडिं खालाम स्पिड दं आरो स्मुथ दं इउज खालामनानैबो मोजां नाङो बे एकदम सिदा खोथा आरोना थ' प्रफिटजों लाबजों खोथा गैया एप्लिकेशनसा मोजां आरो स्पिड FKB बायदि माने फासिनाय बेबायदि माबा गैया आरो थाबथालाबायनाय गैया 502 बेबायदि माने एरर फैया आरोना थ' कमेन्ट्स खालामनो हागोन लाब लसजों खोथा गैया जाय मोजां बे मोजां आरो जाय गाज्रि बे गाज्रि आरोना थ' कमेन्ट्स खालाम जायफ्रा इन्टारेस्ट मोनो इनभेस्ट खालामनो हागोन गोसो गैयैया खालामाबा
कमेन्ट्स खालाम मा बुंनो सानो लोगोफोर नोंथांमोना एफकेबि वाइबिवाइ आरो जोंहा बेबायदिनो आरसिके भेक्सिन गोबां दङ आरो मा फैदों हिसाब गैया थ' फैबायानो थागोन आरो कमेन्ट्स खालामनो दाबाव सेल टीम बायदिसिना फैदों कमेन्ट्स खालामनो हागोन जायफोरा खामायनो सानदों आरो बेबायदि नोंथांमोना प्रब्लेम्सफोर मोनदोंब्ला कमेन्ट्स खालाम हेलौ माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामदो प्रफिटआथ' आरो जागासिनो वाइबिवाइखौथ' आरो बुंनांला डाबल धामाका होयो सानफ्रामबो डाबल सिगनेल खालि ट्रेडिंल'सो खालामनांगौ ना टाइमखौ नेदो आरो ट्रेडिं खालामदो टाइमखौ नेदो आरो ट्रेडिंखौ खालामदो कमेन्ट्स खालाम हेलौ कमेन्ट्स बांद्राय गोबाव खालामबाय थानो सानासै लोगोफोर ओंखारलांनोसै नामा थ' जेबो कमेन्ट्स गैला आङो बेखिनि कमेन्ट्सखौनो नायबाय आरो रिप्लाइ खालामबाय थ' मोजां नांदों आरो नोंथांमोनजों बेबायदि दसे लाइभआव फैनानै कमेन्ट्स खालामनो हागोन आङो सम बेबायदिनो लाइभआव फैगोन आरोना थ' कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन हानायखिनिखौ आरो मिथिनायखिनिखौ ना बिदिब्ला आङो दिनैहाय बांद्राय गोबाव बेबायदि जिरायबाय थानो सानासै प्रब्लेम्सफोरा जोंनि जेराव थाखागोन आरो कम्पानिनि खोथा बेखौ आरो जों बुंनानै जेबो खालामनो हाया जायफ्रा गोसो बेखायनो जइन जानो हागोन आरो गोसो जागोन आरोना कमेन्ट्स खालाम आरो माबाफोर थ' वाइबिवाइआ जोंहा बेसे गोबाव जोरमारगोन बेनो सोंलुआ बांसिन आरो बेसेबां गोबाव थागोन बाम्पारफोर थादों बेबो मोनसे सोंलु जानानै फैदों बाम्पारफोर आरसिकेआ दा सानबेसे जाखो आरसिकेआथ' 5 days 7 days जाबायलै 7-8 days बिदि जाबाय 8 दिनसो जाबाय बारा गोबाव जायाखै लोगोफोर सोरबाफोर इनभेस्ट खालामनो सानदोंबा हागोन थाबैनो रेजिस्टार जानानै एप्सखौ डाउनलड खालामनानै लानानै थ' इनभेस्ट खालामब्लानो जाबाय 600निफ्राय लानानै आराम्भ 600निफ्राय बेबायदिनो सोलांनो हायो आरोना थ' कमेन्ट्स खालाम आरसिकेआ जोबोद गोदान आरो एप्सआ बिराद स्मुथ आरो मोजां आरोना थ' इनभेस्ट खालामनो हायो 600निफ्राय लानानै जोङो बेबायदिनो दोननो हायो आरोना कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स माबाफोर दंबावो कमेन्ट्स खालामनो हागोन आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरो आङो कमेन्ट्सफोर फैयाबा आङो बेवहाय जिरायबाय थानाय नंला थ' कमेन्ट्स गैयाब्ला आरो आङो मा जिरायबाय थानो ना थ' कमेन्ट्स खालामोब्ला आङो जे आरसिकेआ बारा गोबाव जायाखै 8 daysसो जाबाय 7 days बा 8 days बेबायदिनो 8 दिनसो जाबाय कमेन्ट्स खालाम लोगोफोर थाबैनो जइन जा इनभेस्ट खालामनो हागोन 600निफ्राय लानानै ना आरसिकेआ जोबोद मोजां आरो बरिया सोलिगासिनो दङ बेबायदिनो गोबां एप्लिकेशन्सफोर दंबावो थ' आं बेनि सायाव बांद्राय बुंनो सानाखै हेलौ कमेन्ट्स लोगोफोर वाइबिवाइआ जोंहा दिनै बाम्पार थ' मोजां मोनसे चान्स मोनबावदों बे चान्सआवनो खामायनानै लाखादो आरो बेबायदिनो आरसिके दङ थ' आरसिकेआवहायबो जोङो इनभेस्ट खालामनो हायो मोजां मोनसे एप्लिकेसन खामायनो हायो आरोना थ' कमेन्ट्स खालाम मा बुंनो सानो नोंथांमोना आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन थ' जोङो बेबायदिनो गोरलैयैनो ट्रेडिं खालामनानै आर्निं खालामबाय थानो हायो आरोना बर्थमान प्रब्लेम गैया आं बेखौ बुंदों बर्थमान जेबो प्रब्लेम मोनाखै आरोना
FKB आव प्रब्लेम मोनदों आं प्रब्लेमखौ सिगांनिफ्रायनो बुंबोखादों जेराव जि प्रब्लेम मोनदों बेखौ बुंखागोन बिराद माने उइथड्र लानो टाइम लायो बिराद आरो जोंहा 502 फैगासिनो FKB आवहाय डकुमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर नोंथांमोना मा बुंनो सानदोंबा माबाफोर बुंनो सानदोंबा कमेन्ट्स खालामनो हागोन कमेन्ट्स खालामोबानो जाबाय रिप्लाइ खालामगोन हेलो कमेन्ट्स लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो नोंथांमोना माबाफोर जुदि सोंनो सानदोंबा जोंहा RCK आ बारा गोबाव जायाखै थ' बयबो मिथिखानाय गोदान एप्स बेफोर आरो बांद्राय थाबैनो माने बेबायदि थाङा आरोना थ' थांनाया गासैबो एप्लिकेसनानो थांगोन खिन्थु मार्केटाव सोलिगासिनो आरो कमेन्ट्स खालामनो हागोन आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर YBY FKB RCK कमेन्ट्स आरो दासिमबो जायफोरा जइन जायाखै जइन जानो हागोन आरो बेबायदि बाम्पार अफारखौ लानो हागोन ना सानफ्रोमबो बाम्पार अफारखौ जों मोना कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय लोगोफोर कमेन्ट्स बेसे गोबाव जोरगोन जोंहा मेन प्रब्लेमा बेसो जोरगोन बेसे गोबाव थागोन बेसे गोबाव थानाया उननि बाथ्रा बियो बेसे गोबाव थायो मायो बेखौ रावबो जेबो बुंनो हाला जायखिजाया जोङो दा समाव ट्रेडिं खालामबाय था आरो बेबायदिनो उइथड्रबो खालामलांबाय था कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स बरिया आर्निं खालामबाय था जेरावखि जाया जों सानफ्रोमबो आर्निंल'सो नांगौ जाय जेराव मोजां मोनदों लोगोफोर खालामबाय था आरो खामायबाय थाना लसआव थानो नाङा सानफ्रोमबो जों प्रफिटआव थायोब्लानो जाबाय आरो दिनैसिम रावबो बेबायदि लस जायाखै खारन दिनै खाराखै एप्लिकेसना मार्केटाव सोलिगासिनो दङ आरो बेखायनो दिनैसिम रावबो बेबायदि लस जायाखै आरोना कमेन्ट्स खालामनो हागोन उनाव हाबलांगोन उनाव लासै लासैनो मोजां जाबा अलरेडि फैजोबखागोन मानसिफोरानो प्रब्लेम गैया कमेन्ट्स खालामनो हागोन मबेबा मोनसेया बेन जाबा मबेबा मोनसेयाव हाबहैगोन बिनि फलोवार्सआ बेवहाय थांगोन थ' बेबायदिनो बारायलांगोन कमेन्ट्स खालामनो हागोन रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर कमेन्ट्स खालाम YBY आरो जोंहा भेक्सिन बायदिसिना RCK गासैबो दंजोबो ना थ' आर्निं जागासिनो मोजां मोनसे ट्रेडिं एप बर्तमान मार्केटाव सोलिगासिनो नाथाय माब्ला बेन जागोन जों जेबो बुंनो हाया जायफोरा गोसो इनभेस्ट खालामनो हायो आरो खामायनो हायो आरोना कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन हेलो गुड मर्निं एभ्रिवान बेसे खामायखो कमेन्ट्स खालामदो गोबां प्रफिटथ' होगासिनो उइथड्रबो जागासिनो आरो जोंहा नैबे FKB आवसो एसे उइथड्रला प्रब्लेम होगासिनो दं थ' कमेन्ट्स खालामनो हागोन मा बुंनो सानो नोंथांमोनाहाय कमेन्ट्स खालाम लोगोफोर भिडिअ खोनासंदोंब्ला मोनसेबाबो कमेन्ट्स होनानै गालां हेलो कमेन्ट्स बिदिब्ला लोगोफोर
गोबां सम जिरायबाय आरो बेसेबां जिरायनानै थाबावनो थ' फोजोबनोसै नामा माने जिरायबाय थानोबो हालियाना थ' कमेन्ट्स खालामहर एसे रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर एनि प्रब्लेम्स रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामदो हेलो हाय हेलो कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स गुड मर्निं एभ्रिवान कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन YBY RCK आरो बेबायदिनो जोंहा नैबे FKB थ' जायफोरा दासिमबो ना थ' रेजिस्टारल' जानानै थादों आङो खावलायो इनभेस्ट खालामनो सानदोंब्ला गोदानै RCK आव हागोन आरो दा बर्थमान नैबे FKB आव रेजिस्टार खालामनानै लाब गैया बा जइन खालामनानै जेबो लाब गैथ'आ गोबां प्रब्लेम्स फैगासिनो दङ थ' बेनि थाखायनो आङो बेवहाय जइन जानो खावलाया प्रब्लेमफोरा बेबायदिनो सल्भ जायाखै कमेन्ट्स खालामनो हागोन प्रब्लेमफोरा उनावहाय सल्भ जायोबाना थ' जोङो बेवहायबो इनभेस्ट खालामनो हागोन आरो बेखायनो जोंहा दिनै मोजां मोनसे मार्केटाव सोलिबाय थानाय आरो जेबो प्रब्लेम गैया बेबायदि एप्लिकेसना RCK थ' जोङो बेवहाय इनभेस्ट खालामनो हागोन आरो जोङो ट्रेडिं खालामलांबाय थानो हागोन थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर जायफ्रा दासिमबो ना थ' रेजिस्टार खालामनानै ओरैनोल' थादों नोंथांमोना थाबैनो डिप'जिट खालाम अब्लानो आर्निं खालामनो हागोन आरोना हेल' लोगोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायबावबाय आरो आंनिफ्राय बेखौनो बुंहरनो सानदों दिनै जोंहा बाम्पार अफार थ' बे बाम्पार अफारावहाय जोङो डाबल ट्रेडिं खालामनानै लायोब्लानो जाबाय बेबायदिनो जोङो अफारफोर मोनलांबाय थागोन आरो जोङो बेबायदि ट्रेडिं खालामलांबाय था आरो उइथड्रबो खालामलांबाय थाना थ' जोङो बांद्राय रिस्क लानानै एथबां दोनसोमबाय थानोबो हाया समावहाय जोङो उइथड्रबो खालामनांगोन आरो जोङो समाव बेबायदिनो डिप'जिटबो खालामनांगोन लोगोफोर कमेन्ट्स खालाम मा बुंनो सानो नोंथांमोना बेसेबां आर्निं खालामखो सोर मोनबेसे एप्लिकेसनावहाय हाबनानै थाखो एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर बेसे आर्निं खालामखो ना थ' मोजाङैनो बाथ्रा बयबो आर्निंखौ खालामबाय था लस जानो नाङा बेबायदिनो आरो गोदान एप्सफोर फैबावदों बेफोरखौबो ट्राइ खालामनानै नायनो हागोन कमेन्ट्स खालाम लोगोफोर बेबायदिबा आङो दिनैहाय जेन'हक दोननो सानबाय लोगोफोर कमेन्ट्सबो गैला आरो जिरायबाय थानो हाला समा गोबां थांबाय बेखिनियावनो फोजोबनो सानबाय दिनैहाय आङो जिखिनि कमेन्ट्स फैदों बेखौहाय रिप्लाइ खालामबाय थ' बेबायदि सुबिदाफोरखौ जोङो थाबैनो लानांगौ सानफ्रोमबो ना थ' बाम्पार अफारखौ जोङो मोनबाय थानाय नङा जि चान्स मोनदों बे चान्सआवनो जोङो ट्रेडिं खालामनानै जों लुथिनांगोन थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेल' कमेन्ट्स RCK आव जायफ्रा दासिमबो जइन जायाखै जइन खालामदो आरो प्रफिटखौ लादो ना थ' समा बारा गोबाव नेनानै थाया आरो एप्लिकेसना दिन बारलांनाय माने बोरायलांबाय थानाय दिना बारायलांबाय थागोन
आरो ओरैहाय जोंहा खामानि जानाय नङा गोजाम जायोब्ला। थ' बेखायनो गोदान समावनो थाबैनो जोङो इनभेस्ट खालामनांगौ जिखुनु एप्सआवनो गोदान समाव जोङो थाबैनो आर्निं खालामनांगौ। कमेन्ट्स खालाम लोगोफोर, कमेन्ट्स बारा गोबाव जबाय थानो सानाखै। बेबायदि अफारफोरा जोंनि गेजेराव फैबाय थागोन आरो गोबां एप्सफोरा बेबायदिनो अफार्सफोर होनो हागौ। थ' अफार्स फैयोबा जोङो मोनगोन ना। थ' कमेन्ट्स खालाम। आङो बांद्राय गोलाव खालामनो सानासै लोगोफोर, आरो दसेबाव थानानै आङो दिनैनि लाइभखौ आं बेखिनियावनो एन्ड खालामगोन। थ' कमेन्ट्स खालामनो हागोन, आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना। थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर, कमेन्ट्स खालाम। हेल' कमेन्ट्स, मोनसेबो कमेन्ट्स गैलाबा थ' दोननोसै नामा। नेक्स्ट भिडिअआव आङो लोगो हमनो सेस्था खालामगोन, बेबायदिनो भिडिअ लानानै फैफिनगोन लोगोफोर। कमेन्ट्स खालाम। जायफोरा दासिमबो ट्रेडिं खालामनोल' सानदों नाथाय डिप'जिट खालामाखैना, थाबैनो डिप'जिट खालामनानै ट्रेडिं खालामनो हागोन। थ' कमेन्ट्स खालामनो दाबा लोगोफोर, कमेन्ट्स खालाम। आङो बिदिब्ला बांद्राय गोलाव खालामला, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमगोन, बेबायदि कमेन्ट्सफोरबो गैला। थ' आङो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों, बाय। खामायबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर।